इसेल' खोनासंनोसै आङो बारा गोसोआवबो गैया स्टुडिअ'आवसो खनदों नालाय बोथोर गोदाननि रंजालि सिखोला देलै मोसालायबाय देमसुदे बोथोर गोदाननि रंजालि सिख्लाफोर देलै मोसालायबाय देमसुदे गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनाय खुलुमनाय बैसागु बोथोरनि बावहरबाय जिहेतु बैसागु बोथोर फैगासिनो गोदान बोसोर होननानै जों जायखौ बर'फ्रा जों बर' माहारिफ्रा जों बेखौहाय फोरमायोबा जों बेखौ मानिबोयो दिनैसिम मानिबोदों आरो नोंथांमोननिसिम निउस मिडिया नोंथांमोनखौ जोबोद जोबोद साबायखर नोंथांमोनाव मियानिफ्राय नांबाय थादों बेवहाय हाबाफारियावहाय दा नैबे हाबाफारियाहाय जाहैबाय स्पर्ट्स एन्ड कालचार माने मिट आरो जाय माने गोग्लैसोनानै थानाय बर'नि ट्राइबेलफोरनि जिथु मोसानाय रोजाबनाय बा बायदि गोमानो नागिरनाय जिथु खुगा मेथाइयानो जा बा बर'नि माने गोबां रेडिअ'फोरनि मेथाइ जायफोर मेथाइफोरा दिनै केसेटआव बा अडिअ'आवहाय रेकर्डिं जायाखै जायफोरा गोमानो थांगासिनो दङ बेफोरखौ जों बुरखांनाय मोनसे हाबाफारि आरो स्पर्ट्स जिथु गेलेनाय जिथु आयदा बेबो जोंहा बर' जिथु हारिनि जिथु जायगाफोरावहाय माने खोब बिदि आनडेभेलप जाना दङ आरो नेशनेल लेभेलावहाय बहुत खम बिदि माने चान्स मोननाय बिदि हाबाफारि जों माने लानो हायैखाय जौगानो हायाखैमोन दा बेखौ बिटिआर गभर्नमेन्टआ बेखौ सानथामनि हाबाफारि लानानै 24, 25 एन्ड 26 बे सानथामनि हाबाफारि लानानै बेखौ मोनसे जांख्रिखां माने जायफ्रा गामि सिङाव थानाय मानसिफ्रा बेखौ बुजि मोनाखै खायफा मानसिफ्रा स्पर्ट्सआ मा कालचारा मा हारिमुआ मा मोसानाया मा रंजानाया मा आरो गोदोनि मेथाइफोरा गोमानो थांनाय जायफोर मेथाइफ्रा माबायदि बुरखांब्ला बेखौ जोङो खनोब्ला माबायदि बर'नि गेजेरावहाय सिनायथि मोनगोन बेखौ मोनथियैनि थाखाय बेफोरबायदि गेदेर गेदेर हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेखौनो जोङो साबायखर बावदों बिटिआर गभर्नमेन्टखौ जे बे हाबाफारिखौ जोंनि गेजेराव लाबोनायनि थाखाय आरो बे भेरगाव जिल्लानि बे भेरगाव ओनसोलावहाय लाबोनायनि थाखाय जोङो बिटिआर गभर्नमेन्टखौ जोङो गोसो गोरबोजों जोबोद जोबोद साबायखर बावदों बेजों लोगोसे नोंथाङा खम बयगावनो बेबायदि मुंदांखा सिंगार जानो हाबाय आरो बर'फोरनि लाइमोनफोरनि गेजेराव गोसो गोजोन बेबायदि माने इयुथ लाइमोनफोरनि थाखाय लाबोनो हाबाय बेनि बेलायाव मा बुंनो सानो सारा आं गावखौनोथ' दासिमबो साक्सेस होननानै सानथ'वाखै खिन्थु रायजोफोरा दासिम आंखौ अनबोदों मोजां मोनबोदों आरो आं मा मेसेज होनो हादों मा मेसेज होनो हायाखै बेखौ आं दासिम गाव जेबो बुंनो हाथ'वा खिन्थु आंनिफ्राय बेनो मोनसे खावलायनाय जे बर' हारिया मोनसे गोग्गोम मोनसे हारिमु दङ बेनो जाबाय गाननाय जोमनाय लांगा दख'ना गामसा आर'नाइ बायदि बायदि बेफोरजों लोगोसे जोंनि हारिमुवा जोबोद जोबोद सोमोन्दो दङ आरो बिनिनो मोनसे बाहागो जों बैसागो जे बैसागोखौ जोङो सानफ्रोमबो माने प्रत्येक बोसोराव खुंनांगौ आरो प्रत्येक गामियावहाय बर' रायजो राजाफ्रा बैसागोखौ खुंनांगौ अब्लासो जोंनि हारिमुवा थांनानै थागोन अब्लासो जोंनि हारिमुवा गोजौ लेभेलाव थांगोन मोनथिगोन जे बर' हारिमुवा बर' रायजो राजाफ्रा मा गानो मा गाननानै मा माने जोमनानै मा मेथाइ खनो मा देंखो होयो बेफोर गासैबो मिथिंगाजों गोरोबनाय स' बेखायनो आङो खावलायो आङो मेसेज होनाया बेनो जे बर' रायजो राजा नोंथांमोना गावबा गावनि हारिमुखौ बैसागोनि गेजेरजों अननानै खुंफुंनांगौ आरो बैसागोनि गेजेरजों बर' हारिमुखौ लाखिलांनांगौ बैसागोआव मोनबेसेसो प्रग्राम बुकिं जाना दं बे समाव बैसागोआवहाय आंहा देग्लाय खोब एडभान्स बुकिं जादों मथा मथि दासिम जोङो 17टा 18टानि खाथियावहाय बारबाय 20टा जानो थांगासिनो दङ दिनै मोननैसो कन्टेक्ट जाबाय 21टा जानोसै आंहा प्रग्रामाहाय आरो बैसागोआवहाय आङो मात्र 31 डेज माने 31 सान जायो बैसागोआहाय आरो 9 दिनल' आं गेप्स दंबोयो दायो रायजो राजा नोंथांमोनखौ जुदि कन्टेक्ट खालामनो गोसोब्ला बे 9 दिननि गेजेरावनो नोंथांमोना आंखौ मोनसिगोन आङो 21 दिना फिक्स जाखाबाय स' बेखायनो आङो फैफिनदों देग्लायबो आंनि बेना जाबाय ड्रिम्स बेन्ड उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय आरो देग्लायबो जों साखाफारा जादों बैसागो बोथोरावहाय माने सिगांनि बोसोर बायदि जेबायदि रंजादोंमोन देग्लायबो जाहाथे रायजो राजा नोंथांमोनखौ बर' रायजो राजा नोंथांमोनखौ गामि गामि आं फिन लोगो मोनगोन होननानै आङो गोसो गोरबोनिफ्राय आङो खावलायनाय थाबाय लास्ट सोंथि सानाव सासे बर'नि मुंदांखा मिलौदि गारां थानानै नोंथाङा इन्डिया गड्स टेलेन्ट्सफोरनि थाखाय मिजिंथिदों बा नाजानो बेफोरबायदि सानदोंना सानाखै आङोथ' नाजागासिनो आं इण्डियान आइडल 2019 आङो स्टुडिअ राउन्डसिमबो बम्बाइसिम थांदोंमोन जिहेतु जोङो सलमान आली बे उइनार जादों मोनसे समाव जों एखेलेगे अडिसन होदोंमोन सलमान आली आं स्टुडिअ राउन्डआवहाय आङो आउट जादों बे स्टुडिअ राउन्डआवहाय सलमान आलीया बारलांदोंमोन आंजों लोगोसे आरो नै थांनाय दाखालि बय रितु रिबा नङा होमबा रितु रिबा बे अरुणाचलनि बिथाङा जों एखेलेगे अडिसन होदों बेखौबो जों गुवाहाटीयावहाय थांनानै जों कलकातायाव एखेलेगे होदोंमोन खिन्थु कलकातायावहाय आङो गानो गोनां जादों माने जेननो गोनां जादों कलकातायावहाय रितु रिबाजों जों एखेलेगे होदोंमोन बे अडिसनखौहाय रितु रिबाया देरहाबाय बिनि उनाव आं बिनि उनाव फैनो गोनां जाबाय स' आंबो नाजागासिनो दङ इण्डियान आइडलल' नङा भइस अफ इण्डिया बा राइजिं स्टार बा
माने इन्डिया गट्स टेलेन्ट गोबां माने अडिशन आङो होबाय थादों दिनैसिम आङो नाजानाया दङ आरो नाजाबाय थागोन बिदिनो सार जों खोनानो मोनदों नोंथाङा नैबे फैबाय थानाय 2023 नि थाखाय बे बैसागुनि थाखाय मोनसे गोदान मेथाइ रिलिज खालामदों आं नोंनाव खावलाय एसे खनना होगोन नामा बे मेथाइआ मा मेथाइ बियो शुटिं जागासिनो बियो शुटिंखौ गलाघाटआव लादों आदा सपन बिथाङा क'क्राझारनि बिथां आदाया बेखौ माने प्रडिउस माने करिय'ग्राफ खालामगोन होननानै खोनादों मेथाइआ निथामुनिजों आंजों खनदों आरो लिरदों बेखौ प्रसेनजित खाख्लारि होनाय बर'नि गोबां माने गेदेर सासे मेथाइ लिरगिरि जायनिखि गौतम आदा बिग्राय आदा सुलेखा आब' बिथांमोननि मेथाइखौ बिथाङा लिरबोबाय थादों गोदोनिफ्राय आरो दा आङो बिथांनि मेथाइखौ खनदों स' मेथाइखौ एसेल' खोनासंनोसै आङो बारा गोसोआवबो गैया स्टुडिअ'आवसो खनदों नालाय बोथोर गोदाननि रंजालि सिखोला देलै मोसालै बायदेम सुदेम बोथोर गोदाननि रंजालि सिख्लाफोर देलै मोसालै बायदेम सुदेम स' थेंक इउ आं बेखिनिखौनो गोसो दङ मेथाइखौ थेंक इउ गोजोनबाय